आयौ लुथों टिपिए बिजेपि नि फाइफाना जों जत लांखाबाय खुबाय लामसगु टिपिए बिजेपि खानिनो टिप्रा मथा जों रमना जों जत नबनो खाबाय खुबाय लामसगु टिप्रा सा सांथों वाग्रा आयौ लुथों वाग्रा के जय बेलाय बेलायखनो सारि गाहाम जत लुकुरंनो ताइ जों माइकरिं तंनाय जत प्रेस मीडिया जत इलेक्ट्रॉनिक मीडिया यूट्यूब चैनल सोशल मीडिया जत जों माइकरिं तंना निं पाइप्लाया चबानि चिबाय हामबाय मायाफोरो दिनै पूर्व सरबं बीसी नि आन्दारो चिनि लाखुक बीम रियां सरबं पंचायत विलेज कमिटी नि आन्दारो चिनि दाखुक बीम रियां नि नेतृत्वे दिनै 10 परिबारनि 22 भोटार चिनि तिप्रा मथानि बानारामखा दाखुक बीम रियां बो सालकदोंनि सिमि चिनि टीपीएफ तिप्रा पिपल्स फ्रंट मथाबाय बो गदालि सामंतां दंमोने दा यूथ नि बो खरकसा ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी सेंट्रल कमिटी नि बो तिनि चिनि बुबाग्रानि थानसानि चबानो हामजागै जाजागै बुजिवै चेथरै नायमानि यागुलो बो तिनि अ सरबं गामिनि बुनि जे लगे तंनाय रंना तुयै बो चिनि तिप्रा मथो जॉइनिंग खालायका आबनि बागै जों बनो खाबाय खुबाय बेलायखनो लामसगो बनो बेलायखनो जों खाबाय खुबाय बनो हामायाफोरै जों बनो याचगिनाव तै अमबो जों साइमांखा बुनि बिसिंतिनो बसकानि सालो बाहायनो ताइबो गोबांमा जे दालबिदाल मथरंगो तंनाय रक चिनि बीजेपी थुं आईपीएफ थुं सीपीएम थुं टीपीएफ थुं अरनि ताइबो गोबांमा जों बाक्सा चिनि तिप्रा मथो फायना बागै बरक प्रस्तुति नाय दङ बरनो बाहायनो जों दाक्तिनो जों यासगै नानाय आबनि बागै जों रेडी दङ हामबाय दारा नों आगे पुइलाव ब पार्टी बे गदालि दं माने आं आगे ग्लाड गाल तमन के टीपीएफ त्रिपुरा पिपल थ्रना माने दङ नाके इनके आं मान कारन फाया इनके आनि जेम फसे माने ओ हानि बुबाग्राना तंरि फे माने हा फाया नाके नों ताबुको जे तिप्रा मथा जयन रे मानिनि नाहार मुंता मतै नों माने तिप्रा मथा न चाजागै फाय आं ग्रेटाल त्रिपुरालेन नाहारि फाय ना साजागै निनि मुंखे आनि बुंखे बिनजुरिया कामी क्रिस्टान